हाय दोस्तों, खुलुमबाई, नमस्कार, आदाब यूट्यूब में आप लोग को फिर से स्वागत है। आज मैं जा रहा हूँ आरोनाई शोरूम पे और उस आरोनाई शोरूम में क्या क्या मिलता है मैं आप लोग को बहुत बढ़िया से स्टेप बाय स्टेप दिखाऊंगा और कौन सा कपड़ा पे कितना डिस्काउंट दे रहा है आरोनाई शोरूम में, इसको मैं आप लोग को बहुत बढ़िया से स्टेप बाय स्टेप दिखा के जाऊँगा। आप लोग बहुत बढ़िया से देखिएगा। चलता हूँ आरोनाई शोरूम के अंदर पे, लेट्स गो। देखिए ओरिजिनल बर'नि ड्रेस गाननानै ओरिजिनल बर' बायदि नुथारदों। साजायना दोननायखौबो नङा होमबा, जोंनि ट्रेडिशनेलजों जा मोजां नुखादों। नै बेखौबो नायनाय अरिजिनाल बर' हिन्जाव नुदों आरो ना, जा मोजां नुखादों। नै अरिजिनाल जोंनि बड' ट्रेडिशनेल दों। नै आरो अरिजिनाल बर' सेंग्रासो आरो दा जांगिला जोंनि बर' सेंग्रा। आरो नै जाबाय अरिजिनाल बर' हिन्जाव हाबा जानाया जेरै ओरैबायदि साफाथा नुदों। बेहाय सिङाव हाबलांसै आं नै आदानाव दखानाव। मोजाङानो नै मोजां मोजां नै नोंथांमोना फैनानै बे आदानियाव लानो हागोन। बे जाबाय खारुवाजानाव आर'नाइ मा बुंदों आदा बे दखाननि मुङा? आर'नाइ श'रुम। आर'नाइ श'रुम नङा होमबा? बे जोंनि जेसेबां लकेल प्रडाक्ट दं बेयाव बिथोराव जेसेबां औ जोङो प्रडाक्ट खालामो बेयावनो बेखौ आच्छा जि सिङाव जो टेक्सटाइलनि पार्कआव जो सिङाव जि बानायो बेखौ फानजोबो बेहायनो? औ बेयाव। आच्छा मोजाङानो। नै आदाया ओरैनो अरिजिनाल बहानि? आंनिया न'आ बोरसि दैमा बारनायनि। बोरसि दैमा बारनायनि। आच्छा गोजानानो ना? बेहाय थायो आरो ना? बेयाव थायो जों। दे थिगानो आदा। जोंना आइटिपि होनो इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्क। बेयाव माने एसे दानाय लुनायफोरनि खोब फेसिलिटि दङ। आच्छा सोरबा मानेखि गामिफ्राव ओरैनो दंबा जि दाग्राफ्रा फैजागोन, दाफैजागोन। आच्छा जाय रोंगौथि गोनाङा फैनानै बे दाफैजागोन आरोखि। औ मोजाङानो मोजाङानो। बेयाव मानेखि मजुरि सिस्टेम जायो। पार पिस जेसेबां दाम गोसानि जिबाथाय दाम गोसा। दानायफ्रा माने जि लानानै जि दामा जाहैबाय आरो। दख'ना थायो, फालि थायो, आर'नाइ थायो, मेख्ला सादर थायो, इन्दिनि दख'नाबो थायो, पाटनि जों मेख्ला सादरबो बानायो किसुमान हाबाफोराव। एसामिसफोरा बिदिनो आरो बिहु गामसा, इन्दिनि फालि थायो, टसनि मेख्ला सादर थायो, इन्दि बाय कटननि सारि थायो। आच्छा बहुत बिदिनो माने आइटेम थायो आरो माने सब बेयावनो प्रडाक्ट बेनिफ्रायनो लांजाखागोन। ओमफ्राय ओरैनो आर'नाइखौ गांसेयाव मा दाम फानो बेखौ आदा? जोङो दं काश्मीरी दं। काश्मीरी क्वालिटिनि 400 काश्मीरी कटन बाय कटन दङ। कटन बाय कटन 450 फानो आरो मोनसे कटनाव एरि दं। एरि दं। बेखौ जोङो 800 माने क्वालिटि लानानै दामा जाहैबाय आरो। आच्छा थिगानो मोजाङानो। आरो बेहाय लांफैबा अरिजिनालखौनो मोनखाथारगोन नोंथांमोना। माने नोंथां दानायखौ नोंथांमोना मेगनजोंनो नुगोन, बेनिफ्राय लांजागोन आरोखि। औ मोजाङानो आदा। डिफेक्ट गैया नङा होमबा? अरिजिनाल। ओमफ्राय ओरैनो जेनेबा नै इन्दिनि आर'नाइफोरा मा दाम ओरैनो आदा? बे जोङो 800 दङ, लोगोसे 10% डिसकाउन्ट थायो। बेयो मा बुङो दा? जोंहा बेयो कटनाव इन्दि बानायो। कटनाव इन्दि। ओरैनो बेसे बुङो बेखौ? बेखौ जों 800 डिसकाउन्ट थायो। हा बेसे? 10% डिसकाउन्ट। होमबाथाय बेसे जाहैखो? 720 720। मोजाङानो। ओमफ्राय बे आर'नाइया जा मोजां नुदों बेयो। बेखौनो काश्मीरी खुन्दुं। काश्मीर खुन्दुं। ओरैनो मा दाम बेयो आदा? बेनि दामा 400। 400 अनलि? 400। जा मोजां नुखागोन नङा होमबा? गोदोनायाव लानानै जाय नोंथांमोना दा जोंना फुजा सिजोनबो फैदों, बिनि उनाव गोजां बोथोरबो फैदों, बेखौ जोंनि गासैयावबो लाजायो। गोदोनायाव जोंनि बड' ट्रेडिशनेल फालि बायदिबो लाजायो, इउज खालामजायो। आरो मिथिं दावथिङाव बेहायनो लांफैजागोन। नै आदामोननियावनो अरिजिनालै जोबोद समायना समायना नुखादों। नै नोंथांमोना देखायगासिनो आङो। नोंथांमोना फैनानै लांफैजागोन आरो आदामनियाव। भितरावबो दानायखौ। ओमफ्राय ओरैनो आदा नै इन्दिनिया मा दाम बे इन्दि जिया? इन्दिजों मोनसे मुगा स्लाब होननाय माने लास्ट मुगानि ओंखारो। लास्ट मुगानि बेयो जोमग्रा स्टल। आच्छा ओरैनो मा दाम होनो आदा बेखौ? 1500। अनलि 1500? बापारे नै जा मोजांखा। नै जाय बिथांमोन इन्दि जिनि जोमग्रा नांगौ बुंदों, जोंनि बड'नि मेन ट्रेडिशनेल बेनो जोंना जोमग्राया नङा होमबा? गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बेफोरखौ नोंथांमोनानै फैनानै लाफैजायो आरोखि। मा जा खम खमावनो आदाया बेलेग बेलेग क्वालिटिनि देखायगासिनो, नायबानो जाबाय। नैबे आदा आच्छा मुगानि इन्दि जि माने? आच्छा मुगा
जोमग्रा बेबो आच्छा थिगानो मोजां मोजां खानो जा सेम्पुल जा साफाखा मा दाम होनदों बेखौ आदा बेयो 2500 जागोन अनलि 2500 बेसे पार्सेन्ट डिसकाउन्ट 10% डिसकाउन्ट मोनबावगोन ओमफ्राय ओरैनो फुजाफोरनि मायबाफोर डिसकाउन्ट थाबावगोन नामा फुजानि बर्तमान दिनाव फैथ'वाखै आरो जेनेबा फैबाथाय होनायजों आच्छा औ आदा माने गभर्नमेन्ट लेभेलनिसो नालाय नङा होमबा औ थिगानो अफिसियेलि औ थिगानो औ आदा औ औ माने रावखौबो आदामोना थगाया जेरै दङ जेरै जेबां डिसकाउन्ट होगोन बेसेखौनो मोनगोन नोंल' नङा गासिबो मोनगोन जाय फैयो बे नङा गासिबो मोनजोबगोन माने रावखौबो माबा उदै बिगुर खालामा आरो खम बेसे खालामा नङा होमबा आदा जियैनो आरो ओमफ्राय ओरैनो बिउ बानफोरा मा दाम हरो आदा अनलि 300 आच्छा अनलि पियर कटननि अनलि 300 लानो हागोन आरो नै दा मोजां औ बरिया फिनिसिं औ गानजाबावगोन बे ना मोजांसो गोदोरथार माथो ना साफाथार नुदों औ बेस्ट कुवालिटियाव औ बेस्ट कुवालिटि औ ओमफ्राय ओरैनो नै दख'नाफोरा मा दाम होदों आदा बे औ बर्डार डिजाइन दङ औ 600 अनलि 600 आवनो मोनगोन आरो ना माथानि नामा बे माथानि नङा जोङो कटननि कटन आच्छा कटननि ओमफ्राय नै मेख्ला सादर ओरैनो बेसेसो होनो 14,000 ओनलि 14,000 ना भाई ये देखेगा ये क्या ओनली 14,000 में आप लोग ले सकते हैं ये मेखला चादर को इसलिए में है ना मारवाड़ी पार्क है वो उसको बहुत बढ़िया से ले जा सकते हैं आप लोग आके कहाँ पे जो खारुआजान में एक आरोनाई बोल के एक शोरूम है ना शोरूम ना रहा शोरूम में आ सकते हैं आप लोग लेने के लिए प्रोटेक्शन चाहिए मा होनदोंमोन इंटीग्रेटेड टेक्सटाइल पार्क में आके आप लोग ले जा सकता है बहुत कम कीमत में बैफोर मा आदा ओरैनो गोजौ आटा पर्दा जियाव बेसे बुङा दा अनलि 800 आच्छा आच्छा औ डिजाइननि बेलेग बेलेग ना आरोना साड़ी मा दाम हरो अच्छा ये देखिएगा ये साड़ी है बहुत बढ़िया सा कॉटन में क्या है एरी है और ये कितना बोला 6,000 ओनली 6,000 बता रहे हैं इसको आप लोग को भी मैं बता के दे रहा हूँ अच्छा ठीक है ना आं बेनि थाखायनो हिन्दीबो बुंना होदों गेजेरखौ जाहाथे गुबुन जाथिफोरा जा गानो नालाय बिसोर जेनेबा मेख्ला सादरखौ गुबुन जाथियासो गानो सारिफोरखौ गुबुन जाथियासो गानो नालाय बेनिखायनो हिन्दी बुंनाय जादों जाहाथे रावबो हामा मोना मानो बर'बो हिन्दीबो बुङो साननो हागौ गुबुना बेनि थाखायनो आङो खिन्थाखाबाय आरो ना जानानै आरो दा आं नोंथांमोनखौ सिङाव लांबावनि नै आदाखौ लानानै मोजांसे नै फैबाय ना जे आदानि खाथियाव औ अनलि सार्ट ना औ रानिं फेब्रिक बानायो औ रानिं फेब्रिक खालामनायनि उनाव जों सिलायो गस्ला आच्छा औ बहुत माने दुनिया औ माने नोंसोरनो दानाय जिखौ अच्छा अच्छा ये देखिएगा माने खुद भी बनाता है उसको बहुत बढ़िया सा और फिर क्या सिलाई देके उसको क्या बनाया जाता है सार्ट बनाया जाता है माने आदा मोनानो गावनो दानानै बे सिङैनो दायो बे सिङावनो दाखांनानै लोगो लोगो बेखौ सिलायनानै गस्ला बानायो आरो माने बेखौ अर्गेनिक गस्ला बुंबाबो माबा जानाय नङा गाज्रि जानाय नङा नङा होमबा दा बेहायनो मोनखायो नालाय नङा होमबा जों मेगनजों नुखानानै जोङो जाहाथे बेखौ मानो गस्ला बानायो आरोना ओमफ्राय नै आरनाया बे मा दा नै बे आरनाय कटन बाय कटन आच्छा आच्छा कटन बाय कटन ओरैनो साफा साफा नुदों गुफुर गायना दा जा साफा साफा नुदों ओमफ्राय नैबे मा नैबे सिंगल सादर अच्छा ये देखिएगा ये सिंगल सादर है बहुत बढ़िया सा ये देखिएगा ओमफ्राय नै गोजौ नामा दा मेखला सादर बेबो ना अच्छा ये है क्या मेखला सादर ये क्या साड़ी भी है मा दाम होनो ओरैनो देखो 4,500 अच्छा ओनली 2,500 में कितना बढ़िया साड़ी है देखिएगा आप लोग वाह ओमफ्राय नै मा बे दा स्टोन माने मा बुस्थु आं बुजिना अच्छा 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 औ अच्छा ये देखिएगा मा डिजाइनजों बानायदों हनेकाम होननाय डिजाइनजों बानायदों आरोखि मा जा मोजांखा नै औ बेरे मोदै बायदि आच्छा हानिकाम ना जा मोजां नै मोजांखा औ माथो थान्दाथारबो मोनदों इन्दिनि ना अच्छा कॉटन का ये बहुत ठंडी लगा है देखे मैं पकड़ रहा था बहुत अच्छा लगा ये ठंडी है बहुत अच्छा है डिजाइन होने का बोले माँ बेसे दाम होने बेको ना ओनली 1,500 ये देखिएगा ओनली 1,500 में आप लोग ले जा सकता है होने काम क्या पास्रा को बिया मोजां आदा ओमफ्राय ओइ गोजौ नामा आदा बै गोजौ नामा
कार्टन आरोना आच्छा थिगानो मोजाङानो ओमफ्राय नैबेलाय माथो जालायखो नैयो नैबे वाइस्कट वाइस्कट माबायदिलाय आदा वाइस्कटआ ये देखेगा वाइस्कट ये देखिए वाव गोदोर मानसिफोरनो होयो नङा होमबा औ जोंहा जाय मिथिं दावथिङाव बेखौ मा दामाव हरो आदा बेखौ बियो 2500 only 2500 only वाव अरे डिस्काउंट तो थाबावगोन डिस्काउंट 10% बा 10% डिस्काउंट भी मिलेगा आप लोग देखिएगा बिराद मजा खा रहे ना कॉटन बाय एरी कॉटन बाय एरी से बनाइए देखिए कितना अच्छा है वाह बिराद मोजां ले आदा मोजाङानो ओमफ्राय नै जोंना बड' ट्रेडिसनेलनि अरिजिनाल लांगा दखना नङा होमबा बे माथानि ना औ मा दाम होनो बेखौ आदा हा 1000 डिस्काउंट अच्छा 1000 10% डिस्काउंट माने होनबा 10% डिस्काउंट बे बेसे जागोन 900 only 900 आवनो मोनगोन नै मा अरिजिनाल दखना बिदन माथानि आरो मोजांखायानो मा ओमफ्राय नै गोजौ नामा दा कटन बाय एरी सोल जायखौ जों जोमग्रा होनो आच्छा कटन बाय एरी सोल जायखौ जों जोमग्रा बुङो नैबेयो वाव जा गोदो सं जोमग्रा औ वाव मा दाम होनो बेखौ दा बेयो 1800 only 1800 वाव only 1800 मोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दा मोजां माथो बेयावबोथ' डिसकाउन्ट थाबावगोन ना दा डिसकाउन्टफोर थाखाथारो नङा होमबा मोजाङानो दा ओमफ्राय नै गामसाफोरखौ नायबाय थाबानो जाबाय जा मोजां मोजां गामसाफोरा बेसे दामा दा बेफोर 300 only 300 नायबानो जाबाय नै नोंथांमोना बेलेग बेलेग भेराइटिनि गामसा लांनो हागोन नै गुफुर दङ ओमफ्राय नै कालारफ्रा जा मोजां मोजां ओमफ्राय नै बेखौ मा बुङा दा नै बियो ना बियो बेडशीट जेखौ जों बिसना सादर बुङो हेन्डलुमनि ताँतशालाव दानाय जोंनि बिसना सादर माने बेडशीट ओमफ्राय नै बेफोरखौथ' फायजोबनानै जोंनि मेख्ला सादर ये देखेगा सब कुछ ये मेख्ला सादर है मा दाम होनो आदा इखो ओनली 2000 में मिलेगा देखिएगा अलग अलग वेराइटी का अलग अलग कलर का ये मेखला सादर है ये देखिएगा आप लोग पूजा का सीजन में आइए कहाँ पे खरवा जाने इसमें आ जाइए आप लोग कहाँ पे इंटीग्रेटेड टेक्सटाइल पार्क में आ जाइए इसमें आरोनाई बोल का एक शोरूम है इसमें आप लोग ले जा सकता है आदा नहीं बे गुफुरा मा नहीं गुफुरा रानिंग फैब्रिक कटन बाय मा बियो रानिंग माने थान अच्छा अच्छा सिलाइ जायो बिजों अच्छा अच्छा ठीक है रानिं मोजाङानो आदा लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय आदानि फन नाम्बारखौ खेबसे बुंनानै होदो जाहाथे 78 967 34 159 थिगानो कल खालामबा आदा थिगानो हागोन